Nếu mà gặp mà luôn thôi. Mà gặp mà. Mà nó gặp này đừng để đâu vậy? Ang ise मोनसे दुखु नाजानानै आं गाबनाय जादों बे दुखुखौ आङो नोंथांनि सिगाङाव खोन्थाहरनो सानबाय जेनाखि मादै गेमसा आंनि गाबनायखौ दुखु मोनदों नामा आरो मिथिनो लुबैदों मानो गाबदों मान गाबदों गोबां खिथादों गोलाव बुंनो नाङा औ थांनांसिगौ जाबाय दे होनला हेनसेक लानो मोनैनि गाबदों माथो नङा हेनसेक लाथारगौनो गोजोननाय लामारनो मोनबाय नै माथो गाबबावनो गिसे मोनजोबलाय गाबाय रायो इलायनो